हेलो गाइस आंनि नायगिरि नोंथांमोन दिनैनि ब्लगानो जाहैबाय उदालगुरि टाउननि दुर्गा मन्दिराव जानाय दानाय लुनायजों लोगोसे बायदिसिना गाननाय जोमनाय नायलांबाय थादो लोगोफोर। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो दानाय लुनायनि बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा। नायलांबाय थादो लोगोफोर। ইমান কষ্ট কৰি গীতটো গান শিকিলো গানটো মানুহ মানে হাত হৈ ভাল উল্টালি জ্বালাই এতিয়া এতিয়া শুনা আমাৰ যাব কাৰণে फैनानै बोरै मोनदों दिनै जिहेतु अपेनिं खालामदों बेवहाय मुलाम्फा जागोन होननानै सानोना नङा ओरैनो बे एक्सप'निफ्राय उदालगुरि एक्सप'निफ्राय बेसेबां मुलाम्फा जागोन होननानै सानो बे मेसिनखौ माने ससाइटि मोनसेयाव मोनसे गोरै बेसे जाबावदों बेखौ गाननो